हाय लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनगोन माबोरै जों पिडिएफ फाइल खालामनाय जायो, फटकनिफ्राय माबोरै पिडिएफ फाइल खालामनाय जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोना नुनो मोनगोन। पिडिएफ फाइल जायखौ जोङो पोर्टेबल डकुमेन्ट फाइल होननानै बुंनाय जायो। दा बेखौ जोङो भिडिअआव नुनो मोननाय जागोन आरो माबोरै खालामो नोंथांमोना बेखौबो नुनो मोननाय जागोन। मा जायो, जोङो गोबां फटकफोर बा माबा मोनसे डकुमेन्ट्सफोर जोङो सोरनोबा सेन्ड हरनांगौ जायोब्ला जोङो वाट्सएप बायदिसिनानि गेजेरजों जों रिफार खालामनांगौ बा सेन्ड हरनांगौ जायोब्ला गोबां बुरजाद्रायबा जोंनाव प्रब्लेम जानानै फैयो। जोङो बेखौ पिडिएफ फाइल खालामोबा मोनसेल' फाइलजोंनो जों गथायै हरनो हानाय जायो। आरो बिनि बागैबो जोङो अबेबा मोनसे मेम'रियाव सेभ दोननांगौ जायोब्ला फटकफोरा डिलिट जानो हागौ, अब्ला पिडिएफ फाइल खालामनानै दोनोब्ला जोंना मोनसेयावनो गोबां थायो, फाइलफ्रा बुरजा नाङा आरो जोंना फाइलफ्रा जायगा लानायाव गोबांद्राय बुरजाद्रायब्ला उसुबिदा जायो, डेस्कटपआनो जा एन्ड्रइडआनो जा। ओंखायनो जोंना मा जानांगोन, पिडिएफ फाइल खालामोबा गोबां हेल्पफुल जानानै फैयो। आरो नोंथांमोना जुदि क्रिएटरबा, इउटुब क्रिएटरबा, नोंथांमोना माखासे बेफोरबायदि मेटेरियेल्सखौ जोङो पिडिएफ फाइल खालामनानै जोङो डिसक्रिपसननि गेजेरजों होनो हायोबा बे साबसिन जायो। ओंखायनो जोङो पिडिएफ फाइलखौ जोंनो नांथारगौ जानानै फैयो। होमबा पिडिएफ फाइला मा बुस्थु जों नोंथांमोना बेखौ मिथिबाय जानो हागौ, जायखौ मा होननानै बुङो पर्टेबल डकुमेन्ट फाइल, जाय जोंनि थाखाय बयनिख्रुइबो हेल्पफुल जानानै फैगोन। बेखौ जोङो दा बे भिडिअआव नुनो मोननाय जागोन। दा बिनि थाखाय फार्स्ट टाइम नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव थांखांनायनि उनाव नोंथांमोनहा सार्च खालामनो नांगोन। सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बाहाय खालामनांगोन पिडिएफ मेकार। पिडिएफ मेकार नेटआ स्ल', नोंथांमोनहा नेटआ स्पिड बा थाबैनो जानानै फैगोन। आरो जेब्लाना स्पिड थाबैनो फैगोन अब्ला डाउनल'डआबो थाब जागोन नोंथांमोननिया। पिडिएफ फाइल खालामनाया जोंनि थाखाय जोबोद हेल्पफुल। बयबो बेखौ मिथिगौ, नाथाय माबोरै खालामो बेखौ मिथियाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनहा बाहाय नायनानै लायोबा मोजां जागोन। बाहाय नैबे पिडिएफ फाइलआ इनस्टल खालामाखै नोंथांमोनहा बेखौ खालामनानै लाब्लानो जाबाय, जायफ्रा खालामाखै। बे मोनसे आरो गोबां दंबावो फट' टु पिडिएफ फाइल खालामनाय, हिसाब गैयै दङ। नोंथांमोनहा बाहाय नायोबा नुलांनो मोनगोन। दा बाहाय जायखिजाया मोनसे एनि वान पिडिएफ फाइलखौ नोंथांमोनहा बेखौ इनस्टल खालामनानै लाब्लानो जाबाय। आंना अलरेडि दंखायो हिसाबै आं बेखौ बानायला। बेनिफ्राय नोंथांमोनहा जायनाखि पिडिएफ फाइलखौ इनस्टल खालामदों बेखौ अपेन खालामना लादो। अपेन खालामदो। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बेखौ नैबे प्लास दङ, बे गोजौआव बे प्लासआव क्लिक खालामना हो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बाहाय गोबां नोंथांनि डकुमेन्ट्सफोर दङ, बे डकुमेन्ट्सफोराव हाबबानो जाबाय। पिक्सआर्ट हाबबाय। हाबखांनायनि उनाव बाहाय नोंथांमोनहा जेखौ खालामनो नागिरदों, आं हमनानै ला सिलेक्ट खालामनानै लाबाय नैबे मोनसे, बे मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, द', 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आरो 15, 16। दा बेखिनि 16था फाइलखौ आं बाहाय पिडिएफ फाइल बानायनो आखायाव लादों, अब्ला बेखौ दान होनानै होबानो जाबाय। दान होखांनायनि उनाव नोंथांमोना बाहाय गाहायाव नुनो मोनदों, नैबे कनभार्ट टु पिडिएफ बाहाय दङ। बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेखौ क्ल'ज खालामनानै बे कनभार्टआव होबानो जाबाय। अके होबाय, खारबाय, बारा गोबाव लाया, 1 मिनिटबो लाया, लोगो लोगो फाइलआ जानानै फैबाय। अनलाइन थानायखाय एड्स फैदों, एड्सखौ क्ल'ज खालामना हरदो। दाना नोंथांमोना अपेन खालामनो जुदि गोसो जादोंबा बेखौ अपेन खालामबानो जाबाय। नुनो मोनसिगोन दहायनि बावैसो नायनाय फट'सफोरा पिडिएफ जाबाय, पिडिएफ फाइल जाबाय। अब्ला नोंथांमोना बेखौ जुम खालाम नायनो हायो, गुबुनफोरनो हरनो हानाय जागोन। जेबो गैया, इजिथार। बेखौ नोंथांमोना बयबो खालामना लानो हानाय जागोन। दानिया नोंथांमोना मिथिया जानो हागौ बेयो बबेयाव थायो। क्ल'ज खालामदो। क्ल'ज खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि फाइल मेनेजाराव थांबानो जाबाय। फाइल मेनेजाराव हाबबाय। हाबनाय लोगो लोगो फन स्ट'रेज खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि जानाखि एप पिडिएफ फाइल खालामग्रा जेनाखि एप, बेयाव थांदो। इमेज पिडिएफ नैबे दङ, नैबे हाबबाय आङो। बेनिफ्राय आं दासो बावैसो बानायनाया लास्टआव थागोन, हमनानै ला। नायदोलाय, नुबाय दा? बेनो। लोगो लोगो बेखौ नोंथांमोना सोरनाव सेयार खालामनोबा सेयार होबानो जाबाय। प्रिन्ट खालामनो, डाउनल'ड खालामनो, माबा मोनसे सोरनाव हरनो, बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथियामोनब्ला दिनै मिथिनो हाबाय, आरो जायफोर नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांमोनहा हेल्पफुल जाबाय होननानै आं सानबाय। बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आरो डिसक्रिपसनाव हाबनानै गुबुन गुबुन भिडिअखौ नायनो दाबाव। नोंथांनि थाखाय माबा मोनसे हेल्पफुल जानानै फैगोन। अब्ला लोगोफोर, गोजोन्थों, एसेनोसै।